सेगी नानाय अमा हाइके गवर्नमेंटनि थानिगो अमा हाइ बुखा हाबजाक जोंनि बर'ना आबुन बागै इंडिजिनास पिपल अना अमा हाइके ब्रक सेगी नाय दं आबारना जों सिनानै नाङो जों 26 बोसोर नङै दंखा इउनाइटेड नेशन बा जों डिक्लेयार खालामजामोनि जोंनि इंडिजिनास पिपल अना बर'क गाहाम खाय नायनानै बागै जोंनि कामुं जुं कमाय दं लैंग्वेज कमाय दं जोंनि रांरि ग्रिं दं हा ग्रै देंगै दं आबना नायनानै बागै बर'क जोंनि बागै कप्लाय का खरंथि सावै जों साइनानै बागै आरो इउनाइटेड नेशन जोंनि बागै दगर फैयावै रखा जों वाना कक्रो बैसिनि साइडआव खलकजाक रि कानिया ख साउथ आफ्रिका रो हाय अमा कान्ट्री कतर कतर रो रि कानिया रि चुनिया अमा हाय दंख एजुकेशन मायारो फिया बाबरक थांगै बुफां बलाय कानै इउनाइटेड नेशन रो सिरि खगै दङ चिनि हा नाङो चिनि रि नाङो चिनि अमा हाय नाङो चिनि ड्रेस नाङो चिनि एजुकेशन नाङो चिनि अमा हाय रां रि नाङो नै बरक थांगै लांगा हरे बुकं खुंजो वासा सरा बरक वा बलाय कानै बरक इउनाइटेड नेशन लाचिया खाय दांबाय बरक थाङै कक साइदङै फियाबा चिनि त्रिपुरा हावके सिसाया को जों बम हायके इउनाइटेड नेशन थाङै कक साइनाय फियाबा जोंनो जरा का हमरका बरक जों दिनि और नायना गासो जोंनि इंडिजिनास पिपल रो थाङै अमा हायक्लाय सिसावो नरक छलायै जों सालसा थाङै कक साइमानानि बागै जों हाय रोंया सिया दांबाय बनारसो थां साइमा नंगे जों दिनि ताङै क्लिप तंनानै चिनि 184 जना राजा 184 86 कें दं चिनि जों तांलु लासि केमानै किरि तंनानै जों इउनाइटेड नेशन थाङै साइलायनाय सालसा माइक्लाय दल क्लाय पाल क्लाय जों केमनो किरिलाया केमनो लाचिया गोबां मा जों जे आनसेउल कक सानाय दङ जों तेबे खनालाने कक काम फाइनाय सालाबो जों तेबे सालायनो चिनि द फानि कक सानानै के हराय फासि दंमानो सापं फासि दंमा तफन जि पाइया फियाबा आं सटकै साका दिनै जतन हामबाय